हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय हिर' सन्टोष ट्रफी जोलुर बादायलायनाया दिनै ब्रैथि सान। बेनिखायनो आङो दिनै नायनो फैगासिनो दङ क'क्राझारनि साइ स्टेडियामाव। लोगोफोर दिनै खेलाया जागोन गवा आरो नागालेण्डनि गेजेराव। बिदिब्ला नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय थादो आरो अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होलां। थ'दो बिदिब्ला लोगोफोर दायो गेमा जासिगोन नै गवा आरो नागालेण्डनि गेजेरावहाय। लोगोफोर बे गोमोआहाय गवा आरो बे गुफुरा जाहैबाय नागालेण्ड टीम। नोंथांमोनाहाय नायलांबाय थादो। गेमाहाय नै स्टार्टआनो जाबाय। नागालेण्डआ गवाखौ सोथारनोसैमोन। फाउल बल जाबाय। हाबाखिसै फाउल बल जोनो मोन्दोंमोन नागालेण्डआ गवानि हेंथायै। फाउल जाबाय। गवाया दा नागालेण्डनि हेंथायै जोसिगोन। गैया हाबाखिसै।
दा हाफ स्पेन जाबाय आरो दासिमावहाय रिजाल्टआ नै नोंथांमोना नायदो नागालेण्ड 0 आरो गवा 0 बोनानै खिथाबाय आंनो गवा 0 नागालेण्ड 0 लोगोफोर नै दा हाफ स्पेन हाबफिनबाय गेलेफिनसिगोन गवानिया नागालेण्डखौ हाबाखिसै किपारा बुगथाबाय गवाया नागालेण्डखौ जोसननो मोन्दोंमोन बिराद मोजां चान्सै हाबाखिसै
स' लोगोफोर खेलाया जोब्बाय नै खेलायाहाय ड्र'सो जाबाय दिनै खेलाया गवा आरो नागालेण्डनि गेजेरावमोन रिजाल्टखौ नायनानै आं जों थांनो हानोसै गवा 0 नागालेण्ड 0